आं बायद'मोनखौ अनथरनिफ्राय रेसपेक्ट खालामो जोंखौ फोरोंदोंमोन गोदो जों हाइ स्कुलाव थाब्ला दा बायद'आ हारसिं थायो बे बायद'खौ आङो गार्जियान हिसाबै लानानै दिनै बे फोरबोखौ एसेबाबो दसेबाबो रंजादों बे गोदान बोसोरनि रंजानायखौ दिनै जों रंजादों गासिबो जों माने जेसेबां बे ओनसोलाव आरो आंनि लोगोफोर बिसोरखौ लिंनानै दिनै गेट टुगेदार खालामनाय जादों आरो बोसोरा जाहाथे जोंना मोजाङै थाङो बयनोबो आङो रायजो राजानो बयनोबो आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरबाय जाहाथे जों फैगौ समफ्राव बेबायदिनो रंजा बाजायै जोंनि हारिनि मावनांगौ हाबाफोरखौ मावनो थाखाय आरो जों जाहाथे स्पिरिट मोनो जों जाहाथे बोलो मोनो बेनि थाखाय जोङो दिनै बेखौ फार्स्ट जों जुरिजेनबाय होननानै आं सानदों आरोखि आं एथ'दिन सिं बायनानै थादोंमोन सिं बायनानै थानानै दिनै आङो मोसानोबो हालायलायबाय सिं बायनानैबो दिनै मोसानो हालायलायबाय बयबो मोसाजानो लुबैयो बे हिसाबै आं मोसानानै होदों आरो बर'नि जेसेबां जाग्रा ओंख्रि बेखौ जादों अनला ओंख्रि ओमफ्राय माखासे बैसोगोराफ्रा सबाइ ओंख्रिखौ जानो हानाय नङा हजम खालामनो हानाय नङा होननानै सबाइ ओंख्रिखौ जायाखिसै आरो अनलाजों थाराय बिजौ बेबायदिनो जादों आरो दिनै